खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव आं अरुण ब्रह्म बे समाव गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सासे उन्दै बिनानाव बे बिनानावा गोबां मोसानायाव आखा-फाखा बिथांनि मोसानाय आखा-फाखा बिथाङा गोबां बे गलाघाट ओनसोलनि जानानै गोबां जायगायाव मोसानाय बादायलायनाय कम्पिटिशनफ्राव थांनानै मुं मोनबोदों थारैनो बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्रा गुवारै मिथिना लानो नाजागोन गिबि गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्सआव बिनानावखौ बरायबाय बे समाव नोंथांनि मुं आरो नोंथांनि न'खरनि आइ बाबा आरो नोंनि जायगा बिनि गासैखौबो जोंनि रायजो राजाफोरनिसिम फोरमायनो थाखाय खावलायबाय खुलुमबाय आं गलाघाट डिस्ट्रिक्ट सिसुपानि सानखाथि गामिनि आंनि मुङा रानि बसुमतारी आंनि बाबानि मुङा नीलकान्त बसुमतारी आरो आंनि मानि नामा नुमुलि बसुमतारी नों बिनानावा दासिम मा मोसानाय बादायलायनायाव बबेयाव जायगायाथ' मेरला दङ दा गुवाहाटी डिमापुर डिफु लंका आरो शिबसागर माने जायगाखौ आं दा एसां जायगा आं माने पार्टिसिपेट खालामदो दा आं सब बुंजोबनो हानाय नङा बायदिसो जादों ओरैनो नों मा मोसायो आं कन्टेम्परारि बलिउड हिप हप आरो आं बेफोरखौ मोसायो आरो टिचारा मा फोरोंगोन आं बेफोरखौ माने लानो हागोन आरो बेनिफ्राय आरो दा आंनि बेस्ट आं जेखौ माने आंनि फेभरेट माने फ्रम आं कन्टेम्परारिखौ बास माने बहुत मोजां मोनो आरो बे आंनि बेस्ट आरो बे ओमफ्राय दा बे समाव बहाबाफोर अडियन्स माबा दं नामा अडिशन दं नामा अडिशनथ' दङ दा बेनिखायनो आं ट्रेनिं लागोन आरो दा गुवाहाटीयाव दा अडिशनथ' दं इन्डियास बेस्ट डान्सार दं आरो हुनारबाज मेरला माने दङ दा आं अडिशन होनांगोन नोंनि दा सोलोंबाय थानाय फार्स्ट बहा सोलोंनायमोन मा डान्स क्लासनि नामा मा फार्स्ट आं कथकसो मोसायोमोन जेथिया आं उन्दैमोन कथक बरपथारानो रंगनाथ कला केन्द्र बेयावनो मोसादोंमोन आं बेनिफ्राय आं कथकनि उनाव आं माने मडार्न डान्स माने मोसानो लुगैदोंमोन ओमफ्राय आंनि मा बाबाया आंखौ माने बेहायनो बरपथाराव हम फेमिलि डान्स एकाडेमि दंमोन मोनसे बेहायनो आंखौ माने एडमिसन खालामना होदोंमोन बेहायनो आं 5 बोसोरसो मोसाबाय बेनि उनावनो आं बेनिफ्राय ओंखारना फैबाय बेनिफ्राय दा आं बेहायनो बहुत वर्कशपबो खालामबाय वर्कशप खालामनानै दा आंनि माने बबेहाय माने मोजां गुरु गैया दा बेनिखायनो आं गुवाहाटीयाव सोलोंनो नागिरदों माने ओमफ्राय दा नोङो बबे बेसेबां बैसोनिफ्राय नों मोसाजेननाय आं 8-9 बोसोरनिफ्राय 8-9 बोसोरनिफ्राय नोङो गावनो मोसानो लुगैनानै मोसानाय ना बबेबा प्रग्रामफ्राव मोसाग्रोनाय ना डाइरेक्ट मोसानो सोलोंखानायमोन आं जेथिया आं उन्दैमोन जेथिया 5-6 बोसोरमोन होमबा आं बिहुसो मोसायोमोन ओरैनो माने केसेटआव गान दामनानै आं मोसायोमोन बेनिफ्रायनो दुर्गा फुजा बा लोखि फुजाफोराव आं स्टेजआव गाखोना माने बिहु मोसायोमोन बेनिफ्रायनो आं जेथिया गिदिर जाबाय 8-9 जाबाय होमबा आं बाबाखौ बुंबाय आरो आं मोसागोन बिदि माने आंखौ ओमफ्राय क्लासिकेल डान्स क्लासाव माने एडमिसन खालामना होदोंमोन बिदिनो मोसा उनाव आं माने बिदि मडार्न मोसादो आरो बे समाव नों बिनानावा जे मोसानानै उनाव मा जानो सानो उनाव आंनि एमआ जाबाय सासे करियोग्राफार आरो दा आंनि माने दा एमआ जाखो आंनि रियेलिटि श'आव आं पारफर्म मोसानो हानाय रियेलिटि श'आव आं थांनो हानाय थ' बेनि थाखायनो आं दा माने गुवाहाटीयाव ट्रेनिं लागोन गुवाहाटीयाव ट्रेनिं लानानैनो बेनि उनाव माने अडिशन ट्राइ खालामगोन आं थ' आंनि रिकुवेस्टआ बेनो जे माने आंखौ एसे हेल्प खालाम जाहाथे आं आवगायलांनो हायो आरो उनाव बर'फोरनि माने करियोग्राफार जानो आं हाथों थेंक इउ दा नोंथ' फरायफुबाय थानाय उन्दै बिनानाव बे समाव नोङो बबे स्कुलाव फरायगासिनो दा आं बलसिं मेम'रियेल स्कुल बरपथाराव फरायगासिनो आं क्लास 8 दा क्लास 8 ना मा मिडियाम इंलिश मिडियाम आरो बे समाव नों जे गोबां माबा मोनबाय ट्रफि मोनबाय बेखौ बबाव मोनदों मोननैसो खिथा बेफोरखौ आं डिफु कार्बि आंलंफोराव मोनदों आरो माबा शिबसागर आरो गुवाहाटी डिमापुर बिदिनो मोनदों आरो बेखौ मोननाय समाव नोंनि गोसोआव माबायदि मोननाय बेखौ मोननाय समाव आंनि माने बहुत मोजां नांदो आरो जे आं माने कम्पिटिशन खालामनो हादो ओमफ्राय आं बा सेकेन्ड बा थार्ड बा फार्स्ट प्राइज मोनदो स' आंनि बिराद माने मोजां नांदो प्राउड नांदो आरो बेनिखायनो दिनै बेबायदि दावगाबोबाय दं आरोना रायजोफोरनि अननाय ओमफ्राय नोङो मोसानो थाङोब्ला नोंजों सोर थांफायो आंजों आंनि मा बाबा थांफायो आरो सार थांफायो सारबो थांफायो नोंसिनि सारनि नामा मा
सिगांथ' सार दंमोन दा सारमोननि नामाथ' बिन'दमोन आरो एलेक्समोन ओमफ्राय दा सार गैथ'वा ओमफ्राय दा आं जेबो ट्रेनिं लागोन गुवाहाटीयाव बे सारनि मुङा जाबाय रबि दास बांसिनै नोंखौ बे मोसानायाव हेफाजाब होनाया सोर आंनि मदद खालामनाया मदद खालामनायाथ' आंनि मा आरो बाबानो आंखौ माने बिसि माने आंखौ सापर्ट खालामदो मोसानायाव आरो गामिनि मानसिफ्राबो खालामो माने आंखौ माने रानि मोसाबा बिसोर आंखौ माने आंनि मोसानायखौ बिराद मोजां मोनो गामिनि मानसिफोरा स' आं माने जेबोनो माबा जायो आंखौ मोसानो लिङो गामिनि मानसिफोरा नों मोसानायखौ नायगोन नों मोजां मोसायो बुङो आरो थ' आं बिराद मोजां नाङो आंनि गामिनि मानसिफोरा आंखौ मोजां मोनो स' बेनो आरो रायजोनि अननाय दं थिग আছে बे नोंसिनि गामिनि रायजो राजाफोरनि बा गलाघाट जिल्लानि बा गासै बर' रायजो राजाफोरनि थाखाय नोङो उनाव मोनसे मोजां खामानि मोजां फिथाइ लाबोनो नाजागोन नोंखौथ' जोङो इंखं टेलिभिसन बे चेनेलावबो बादायहैनाय बेखौ नुदोंमोन बेयाव मा जाबोनो बेवहाय आं माने पार्टिसिपेट खालामदोंमोन ओमफ्राय फार्स्ट राउन्डआव थिगानो जाबाय आं सिलेक्ट जाबाय उननि राउन्डआव माने भट नांगौमोन स' भटनि थाखाय माने गावनो माने मानसि लांनांगौ थ' माने बेलेग कन्टेस्टेन्टफ्रा मानसि लांदो सोरबा 10 जन 20 जन थ' आंथ' एसेबां गोजाननि आं लांनो हादियासै आं लांनो बेनि थाखाय माने भट गैयि थाखाय आं आउट जाना फैनो गोनां जादों आरो बे समाव बिथां बिनानावा जोंनो गावनि नाजाबोनाय आरो दा नाजानानै मोनबोनाय माखासे फिथाइ बेफोरखौ फोरमायबाय आरो दा जों बिनिनो न'खरनि जाय बिफा बिमा साखाथियाव दं आरो लोगोसे ओनसोलनि समाज सिबियारि बिथां आदायाबो सासे खाथियाव दं बे रानि बसुमतारी बिनानावनि बिफा बिथांनिफ्राय माखासे बाथ्रा जों मिथिगोन प्राइम 24 हेडलाइन्सआव नोंथांखौबो बरायबाय बे समाव नोंथांनि जिथु फिसाजो रानि बसुमतारी बिथाङा मोसानायाव गोबां आखा फाखा बे समाव बिथांनि थाखाय मा मोनसे मोजां मेसेज होगोन रायजो राजाफोरनिसिम खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सनि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ नोंथांमोननि चेनेलनि जुगेदि आङो इंराजि गोदान मेथाइनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरनाय थाबाय थ' आरो गिबियावनो नोंथांमोनखौबो आंनि न'खराव दिनै नुजाफैनायखाय आङो बरायबाय थ' आंनि फिसाजो रानि बसुमतारीया दा मोसागासिनो दङ थ' बिथाङा बुंगासिनो दङ जे आं सासे बर'नि गेजेराव सासे मुंदांखा करिय'ग्राफार जानो बिथांमोना जि फिउचार एम मोनसे बानायदों आरो जोङो न'खरनि बिमा आङो गासैबो जोङो न'खरनि फरियाला जों सापर्ट होदों आरो दा दुखुनांथाव बाथ्रा दिनैनिफ्राय बोसोरथामनि सिगाङाव दा स्कुलनिफ्राय ओंखारबोनायनि उनाव जोंनि नैबेखिनियाव मोजां करिय'ग्राफार गैया आरो बेनिखायनो जोङो दा सिन्था मोनसे खालामदों जोङो जे गुवाहाटीयाव जों सासे मास्टारजों रायलायनानै बेहाय जाहाथे मोजां ट्रेनिं मोनो गोजौ लेभेलनि ओमफ्राय नेसनेल लेभेलाव जाहाथे बियो बाहागो लानो हायो आरो दा बेनि थाखायनो आं बेखौ नेसनेल लेभेलनि थाखाय प्रिपेरेसन खालामनो गुवाहाटी लांनो ओंखारदों गासैबो रायजो राजाया जोंखौ जाहाथे जोंनि बे रानि बसुमतारी फिसाजोखौ बोर होयो जाहाथे जौगालांनो हायो आं बेखौ रायजो राजानि सिङाव आं आखाइ खबजबनानै आर'ज गाबबाय आरो दा रिसेन्टलि बेना दा माने जुनियर DID निफ्राय सानथामनि सिगाङाव चेनेलनिफ्राय GTV निफ्राय फन हरदों आरो फन हरनायाव आं स्पस्त' खोथा रायलायदों जे बैसोआ जेनेबा दा 3 बोसोरनिफ्राय लानानै 13 बोसोरसिम बिथांमोना दा रियेलिटि श'आव पार्टिसिपेट खालामनो हागोन बुंबाय ओमफ्राय जोंना दा हाइट गोजौबो जाबाय आरो दा बियो हयद हथे माने 13 बोसोर एसे बारबाय 14 सोलिगासिनो दङ दा बेनिखाय आं जुनियरावथ' जाला बियो खाल मानसिनि थाखाय जिथुनिखि इण्डियान बेस्ट डान्सार दङ ओमफ्राय बेफोरनि थाखाय आरो डान्स प्लास दङ फैबाय थागोन बेनि थाखाय जाहाथे एसे मोजां देग्लायनिफ्रायनो जों बेखौ एसे ट्रेनिंनि थाखाय एसे प्रिपेरेसन खालामनो नाजादों जे रायजो राजाया जाहाथे जोंखौ मदद होयो आरो जाहाथे बोर होयो आं बेखौनो आसा खालामो गोजोननाय थाबाय बे समाव बिमा साखाथियाव दं फंसे बाथ्रा सोंगोन फिसानि इयुनखौ मा नुहुरदों बे मोसानायनि गेजेरजों मा आसा खालामदों बेखौ एसे फोरमायनो थाखाय खावलायगोन जाहाथे गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्सआव बरायबाय दा नोंथांनि फिसाजो रानि बसुमतारी
बिथांखौ फैबाय थानाय समाव नोंथांमोननिफ्राय मा आसा खालामदों? खुलुमबाय, आं रानिनि बिमा। आं माने जोंनि रानिया मोसानानैनो सासे मोजां कोरियोग्राफार जागोन होननानै आं आसा खालामबाय। गोजोननाय थाबाय। बे समाव जोंहा गलाघाट ओनसोलनिनो आगुनि समाज सिबियारि बर' फरायसा आफादनि गोबां मैखोम बाहागो लाबोनाय बे आदाया खाथियाव दं। बिथांनिफ्रायबो जों फंनैसो बाथ्रा मिथिगोन। मानो बे नोंथांमोननि ओनसोलनि सासे उन्दै हिन्जावसा गोबां मोसानायाव आखा फाखा। दिनै बे समाव बिथांनि जिहेथु मोनबोनाय बान्थाफोर बा जौगानाय बेखौ मोननानै नोंथांमोना मा सानो बे समाव? खुलुमबाय। गिबियावनो प्राइम टाइम 24 हेडलाइन्सनि मावथि बिथांमोननि आंनो बेखिनि खाबु होनायनि थाखाय आं बिथांमोनखौ बरायग्रोना लाबाय आरो बयबो रायजो राजानिसिम गोदान बोसोरनि बे 2022 मायथाइनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोनाय थाबाय। दा आं बे गलाघाट जिल्लानि सासे सुबुं हिसाबै एरियानिफ्राय जोंनि जायगानिफ्राय जोंनि ओनसोलनिफ्राय सासे मोजां गथ' मोसाखावरि हिसाबै ओंखारनाय आरो मोजां कोरियोग्राफार जानायखौ आंबो हास्थायो। दा आंनि बोरा बिथांनिसिम थाबाय थागोन। जोंनि एरियायाव जाहाथे बिथाङा बर' सुबुं हिसाबै खामानि मावलांनायाव आंनि हेफाजाबा थाबाय थागोन आरो बिथांखौ जों मोजां जाजानायखौ लुगैयो, मोजां हास्थायबाय थायो जोङो। बिथांनि न'खर आरो बिथांनि जि लुगैनाय बे लुगैनाया जाहाथे मोगथाङाव महर मोनो बेखौ आङो एरियानि सासे सुबुं हिसाबै आङो हामलायनाय थाबाय आरो बेखौ आनान गसाइनि खाथियाव आङो फिन खुलुमफिननाय थाहैबाय जाहाथे बिथांनि माबाया मोगथाङाव महर मोन्थों आरो जोंनि एरियानि गलाघाट जिल्लानि बर'फोरनि मुङाबो बिनि गेजेरजों बेरखांनो हाथों बेखौनो आङो लुगैयो आरोखि सासे सुबुं हिसाबै, एरियानि सासे बेक्ति हिसाबै। गोजोननाय थाबाय। बे उन्दै रानि बसुमतारी बिनानावनि न'खराव फैनानै जोङो बिथांनि रोंगौथिनि सायाव बिथाङा नाजानाय बेफोरखौ नोंथांमोननो नैबे प्राइम 24 हेडलाइन्स बिजोंनि गेजेरजों फोरमायबाय। थारैनो बे गलाघाट ओनसोल, गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय गोबां बर'फोरनाव गोबां रोंगौथि दं, टेलेन्ट दं आरो फारफ्रोमथिंनिफ्रायबो आदर्श गोनां बे गलाघाट ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेखौ जोङो दिनैनि बे बिजोंनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायबाय। गोजोन्थों। तेरा मन परया in the